हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर नै आङो दा बेलासियाव जुमाय संदों आरो नै आंहा दा जुमायसो एरननो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनोसैलाय आंनि भिडिअआलाय सानफ्रामबो ओंखाम संनाय जानायानोसै मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आरो नै आङो दा जुमायसो एरनग्रोदों आरो बेलासि जुमाय संदों आङो दा जुमाय एरनहैसै नायलांबाय थादो सनाफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर जोंहा जुमाय एरननो नागिरदों नै जुमाय संदों दिनैहाय बे प्लास्टिकआव एरननोसै गुमैखौ लखबहोदों लोगोफोर जोंहा जुमाय संदों आरो माइब्रा माइरंनि एंखुर ओमफ्राय माथानिबो एसे दंदेरो आरो लोगोफोर जोंहा बाहेरायावसो एरनदोंहाय थाब गुसु जानायनि नै लांदांआवसो फेनलाबाय लोगोफोर नै दा एमाव होखांबाय आरो लगायखांजोब्बाय नै सोखांखानोसै आरो माइब्रानि नालाय लामलायला आरो दालायाव दोनलायला डाइरेक्ट सोखांखाबाय डाइरेक्ट सोखांबाय लोगोफोर दिनै माइरं गोसोमबो होदेरदों आरो माइब्रायाव जारेद नुबाय ओंखायनो नै केमेरायाव बांद्राय गोजा नुवाखै आरो नै साहा फुदुंबाय आङो साहा लोंग्रोनोसै सनाफोर सायाबो जाबायानो साहा लोंग्रोनोसै साहाखौ लुखांबाय खुमब्रा जानोसै लोगोफोर खुमब्राजों दाउ खुमब्रा हाननानै ला खुमब्राजों दाउ संसै लोगोफोर खुमब्रा संबाय दाउखौ फ्राय खालामग्रोबाय खुमब्रायाव होनो दाउखौ एवग्रोबाय लोगोफोर खुमब्रायाव हरनोसै खुमब्रायाव दाउ होबाय लोगोफोर फाइनालि आंना खुमब्राजों दाउआ मोनबाय खुमब्राजों दाउ सनाफोर
बेदर फ्राय खुमब्राजों दाउ नै जानोसै जोंहा लोगोफोर